खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना दा भिडिअ नुगासिनो दं नङा होमबा जाय भिडिअआ जोंनि बर' समाजाव जोबोद दुखुनांथाव भिडिअ नोंथांमोना नुगासिनो फेसबुकआव जरासे हाबा जाखानाय हिनजाव हौवा थारमाने गामि रायजो राजाफ्रा मिटिं खुंनानै फाथैलाइ बिसिनाय जाबाय हौवाबो हिनजाव मा दाय मावदोंमोन खोमा गलाघाट शिशु फानि ना मा होननाय जायगा नोंथांमोना भिडिअआ नुखाबाय जानो हागौ हिनजावा बिराद रुखु गाबदों थारमाने उन्दै गथ'खौ बानानै उन्दै गथ'आ ओरै नायखोलाय ओरै नायलाय जागासिनो बिमा गाबनायखौ बा गामिनि रायजो राजाखौ बिथां गथ'आ बुजिनाय जादों गथ'नि आरो बिमानि दुखुखौ नायबाथ' बिराद दुखुनांथाव बिखायाव नांथावथाव दुखु नांथावथाव जाथावथाव नोंथांमोना भिडिअ नुखाबाय जानांगौ आंबो बे भिडिअखौ बुंनो सानो थारमाने जोंनि बर' समाजाव बिदिया बिराद जाबाय थारमाने बिदि फाथैलाइ बिसि होनाय बबेबा हिनजाव हौवा हाबा लांखानाय मानाय हाबा जानाय बिदिया जोबोद लाजिथाव जाबाय आरोखि भिडिअआवबो बायदिसिना मानसिफ्रा आपल'ड होलालाबायो नुलालाबायो लाजिथाव समाजाव गुबुंले बारहावा जाबाय आरोखि थारमाने आंथ' बिराद दुखु मोनदों नोंथांमोना कमेन्टनि दारै फोरमायना गलाघाट शिशु फानिनि होन्दों थारमाने बे मानसि हिनजावखौ थारमाने जादोंमोन खोमा हिनजावा खिन्थु फाथैलाइ बिसियोमोन गामिनि रायजो राजाफ्रा जबरदस्ति बिसिनाय जादों थारमाने 12 लाख होगोन मा होगोन रायलायनायबो दं भिडिअआव नोंथांमोना खोनादों जानो हागौ बे 12 लाखआ दसेल' उन्दैनि फरायनाय लिरनाय जानाय लोंनाय गावनि थानाय मानायाव बे 12 लाखआ रोंजोबगोन हिनजावा लानो फाथैलाइ बिसिनो गोसो गैयामोन थारमाने हौवाया दंमोन खोमा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय बायदिसिना गोरोन्थि जादोंबा माबा गोरोन्थि मावफ्लांदोंबा गावनि असे बर' फिसा हिसाबै गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ लारि नायदो मोजां बुजिदो आरो थारमाने नोंथांमोना जाहाथे बिदि खामानि मावा रावबो नायदो जों दैमारि आरो जोंहा जुजिमा अनजिमा दैमारिया दिनैनिफ्राय सावरायलायनाय जासिगोन बहुद रायजोनि साखि सामोल लानानै थारैनो नैबे जोंनायनि सेराव गसंनानै दिनै बिथांमोनहा जिबसो नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन बिखौ रायजो राजाफ्रा बयबो साखि थानांगोन आनान गसायाबो साखि थागोन नैबे जोंनाय थानायाबो साखि थागोन जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो लाफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन रायजो राजा साखि थागोन दा जोङो बिथांमोननि गावस्रालायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय गाबा जायो नामा गारलायनायनि माबाखौ हाबाफारिखौ मावबाय 신들아 가고 아진자 신들아